Ini root bolong mak kaiman ini kakek omano Santri Bazar Kolci ADCB Bless Committee o Mia je sini tipramo tani Adang rono je BJP mafia rok je sakobong je buto klaimani abang bagai sengtino omano root bolong mak klaika karon sini aro sini jonon joy tipra tai jiten tipra borong je पुलिस अगबरong je arrest खाइमानी अब जति न पुलिस अग जति दाट दाति फेगैरिया हांके सिन वाइट एबि हते जों आन्दोलन थागलाक जों वान संनाय तेब सब कतर जों नंखरनाय कारतन जों तिफ्रामा थानिंगै जों सारा तिफ्राव जों शान्ति नायो किन्तु गुसां तमा जागाव आरो अमा हाय जदि सिनि तिफ्रामा थानि साकाव तिफ्रामा थानि साकाव मन्त्रि कमिटि नि जे साकाव बीजेपी रो जे हामला खाइतमनि आबन दाटे दाति मुथांयाके जों तेब सब कतर नंखरनाय जों हानि तंगलाक जों वाइट टेप जों हाइ तंगलाक जों नांखा थैरेनाय नांखा फानरेनाय दाति दाति फैया हंके आपन जों जे बिप्लव दिनो मुख्यमंत्री जों गयनाय दाति दाति सिनि जे रमानी जितेन तिफ्रा सम जे रमानी एरें जे माजरा खाइ रमानी आबो दादि फियंनांथों दादि फियगिया हंके सिन आन्दोलन तेब सारा तिफ्राव सिन आन्दोलन कतर नंखरनाय जों तेब सब कतर नंखरनाय बुझागोन र ताबो रोड ब्लक खालायथों जों ताव जे रोड ब्लक खालायथों जंफैजला जे फेस नि आं बुस्थांगो जों जे ताव खालायथों दा मसुरमन रकनि रोड ब्लक कासु जाखा जों खालायनाय जों जे सिनि आदं रक थाङै दङ जे सिनि पुलिस प्रशासन जे थानाव ताव थाङै दङ बरं जेदिनो बरं ताम रिप्लाय पनि ताम रिस्पन्स फाइ जों आबो जेदिनो यासाक जों साल थाङै पनि दंनाय सिनि चबा जों रोड ब्लक खालाय दंनाय सिनि मुं किसा आने मुंखै बिधान देबरमा ब्लेस कमिटिनि चेयारमेन